बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि बिरफुं बर'नि दिहुननायाव मोनसे गोदान बर' सावथुना सफैगासिनो दं। बर' सावथुन दिहुनगिरि बिरफुं बर'नि दिहुननायाव ओंखारनो गोनां सावथुननि मुङानो जाबाय साइखं सावथुन। बिरफुं बर'नि दिहुननायाव बे जाम्बी फिल्म प्रडाक्शननि साइखं सावथुननि शुटिंआ बिथोनगिरि जिजास खेरखातारिनि बिथोन होनायजों दिनैनिफ्राय जागायनानै सोलिगासिनो दं। बे साइखं सावथुनावनो गाहाय फावखुंगुर आरो गाहाय फावखुंग्रि महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि ओम प्रकाश खेरखातारि आरो हेलिना दैमारि बिथांमोना फाव खालामदों आरो बिथांमोननि फाव खालामनायजोंनो दिनै साइखं सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दं। सावथुन दिहुनगिरि बिरफुं बर'आ गोबां रायजो राजानि अनसायनायजों बे सावथुनखौ दिन्थिफुंनो हागोनखौ आरो इयुनावबो मदद मोननायजों आरोबाव आवगायलांनो हागोनखौनो मिजिंथिनानै रायजो राजाफोरनिसिम आरज गाबहरदों। खुलुमबाय। जाम्बी फिल्म प्रडाक्शननि आन्डाराव साइखं मुभियाव दिनै आंना सेकेन्ड डे। बे मुभियाव एक्चुअलि प्रडिउसार हिसाबै बिरफुं बर' आरो निजोम बसुमतारी आरो डाइरेक्शनाव दं जिजास खेरखातारि, डिअपिआव दं भदा खेरखातारि आरो आंनि अपोजिट माने रैसुमैनि केरेक्टाराव दं हेलेना दैमारि, ओमफ्राय आंनि केरेक्टारा जाहैबाय जोहोलावनि। मुभियाथ' स्ट'रिया खुबानो मोजां। स्ट'रिखौ नायनानै आं बिराद एक्साइटेड जानानै दं, मानोना आवगायनि स्ट'रि बे रायजोफोराबो आं सानो मोजां मोनगोन। रायजोफोरा नायदो बे मुभिखौ। जोंना शुटिं जोबनायाव आरो अलमस्ट 10 to 15 days नांबावगोन। सिजोनाथ' फैगासिनो दं, रायजोफोरा सिजोनाव नुखागोननो बे मुभिखौ। आंनाबो एसे गेजेराव गेपिंमोन, मानोना लास्ट आं बै कभिड सिजोनाव एक्चुअलि मुभि गोदानै बानायाखैमोन। अनेक माने समनि उनाव आं बे मुभियाव माने नुनो मोनसिगोन आरो आंखौ होननानैसै। राङापारा हालामावथ' आंना एक्चुअलि बे थार्ड टाइम। खुबानो मोजां आरो जि भिउ माने नेचारेल बिउटि जि माने बे मुभिनि थाखाय नांगौमोन बे माने बेखौ मोनजोबखादों। खाथियावनो एकदम माने राङापारानिफ्राय बेसे किल'मिटार जागोन, 15-20 किल'मिटारसो जागोन नामा। जोंना एक्चुअलि लकेशना राङापारा टाउननिफ्राय 20 किल'मिटार एसे माने अरुणाचल बर्डार खाथियावनो जागासिनो दं। लकेशना खुबानो मोजां, बेयाव बेरायफैजागोन। बेनो आरो रायजोफोरखौथ' बेखौनो खावलायो जे मुभिखौ नायदो, जोंनि मुभिखौ। मानोना बे मुभिखौ नायबा आवगायनि एसे जाथाय जानायफोरखौ एसेबाबो नुनो मोनगोन। बेनोसै। गिबियावनो आंनि सिनायथिखौ आं होनो सानग्रोदों। आंनि मुङा बिरफुं बर', सनितपुर डिस्ट्रिक्ट, गामिया माइनावस्रि। आङो नै दिनै बे लाइगांपारा लकेसनाव दंफैयो। आं शुटिंआव दंफैयो। आंनिनो जिथुनाखि साइखं मुभि देग्लाय दिहुनगोन बेयाव आं दंफैयो लकेसनाव। दा आंनि बेनारा जाहैबाय जाम्बी फिल्म प्रडाक्शन। आं थांनाय बोसोरावबो बे जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारजोंनो आङो अख्रांनि हाथरखिखौ दोनदोंमोन। नै देग्लायबो बे जाम्बी फिल्म प्रडाक्शनावनो बे साइखं मुंनि सावथुनखौ बे बेनारावनो आं दिहुननाय जागोन। दा स्ट'रि स्क्रिप्ट होनोब्ला आदा पंकज लाहारिनि देग्लायनिया। ओमफ्राय हिर' हिसाबाव दङब्ला आपनार आदा ओम प्रकाश दं, प्लास ओरैजाय आब' हेलेना दङ हिर'इनाव। ओमफ्राय बिदिनो माखासे आर्टिस्टफोर दं, ग्लेमारानो गोजा गासिबो। दा आं नै जिथुनाखि 28निफ्राय जागायजेननानै दिनै मथा मथि 15 बा 20 सिकुवेन्सआ आवगायबायानो। ओमफ्राय दा माने दासिमथ' बर्थमान थिगानो, बोथोराबो मोजां, अखाबो गैया। आं बेखौनो सानदों जे रायजोफोरनि सिगाङाव बे सावथुनखौ नै देग्लायबो मोजाङै मोजां दिहुननानै जेन रायजोफोरनि सिगाङाव मोजां फिथाइखौ होनो हायो, बा इयुनावबो बेबायदिनो मोजां मोजां दिहुनलांनो हाथों, बा रायजोफोरनि अननाय आरो सिबिनायखौ मोनबाय थागोन। रायजोफोरनिफ्राय बोरखौ आं बियो जे जाहाथे इयुनावबो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावलांनो हाथों। आं बेखौनो आंनिफ्राय बुंनाया एसेयावनो। आङो ओरैनो प्रडिउसार हिसाबै, सिंगेल प्रडिउसार हिसाबै आङो थांनाय बोसोराव अख्रांनि हाथरखि, नै देग्लायबो नैबे साइखं। ओमफ्राय ओरैनो लोगो हिसाबाव आङो हांमा, बेयाव आं फाइनेन्सियेलि दंमोन। ओमफ्राय फोरमान, बेयावबो आङो फाइनेन्सियेलि खालामबोदोंमोन। ओमफ्राय आं जिथुनाखि एक्सपिरियेन्सखौ आं गावनो मोनजोब्बाय जेला, ओंखायनो आं जेनेबा आं गावनो सानो जे आंहा सिमां दङ सिगांनिफ्रायनो जे आं बिदि फिल्म बानायगोन। ओंखायनो दा बै सिमांखौ दिनै आं दा जाफुंहोनो हाबाय आरो। आङो ओरैनोथ' 2010निफ्रायमोन, खिन्थु 2010निफ्राय आंहा बे सिनेमायाव आं हाबदों लाइनाव। खिन्थु आं बेबायदि माने डाइरेक्टलि अपेन ओंखाराखैमोन। आं माखासे बहुद खामानि सिं सोलोंग्रोदों।
माने टटेलि मार्केटिंनिफ्राय टटेलि एडिटिंनिफ्राय टटेलि आर्टिस्ट किसुमान बहुत खामानि दं सिनेमा लाइनावबो जानला मानला माने हाया आरोखि ओमफ्राय प्लास मानिबो नांगौ जायो दा आं खामानिखौ 2010निफ्रायनो हाबनानै बहुत सोलोंबोदों बेनिफ्रायसो आङो नैबे माने फोरमान आरो हांमायाव आं एसे जास्ट टाच खालामबाय आं गिबिसिनाव बेवहाय आं हांमायाव आं फाइनान्सियेलि खालामदों प्लास आं बेयाव आर्टिस्टबो दङ ओमफ्राय बेयाव क'अपारेटिभआव दंमोन आं हांमायाव फोरमानावबो दंमोन ओमफ्राय खिन्थु मेनलि सिंगेल हिसाबै जेनेबा आं गावखौ एक्सप्रेस मोनजोबनायजों गावनो गोसोजों बा हा दिहुननाय अख्रांनि आथरखि थांनाय बोसोराव नै देग्लाय मोनसे दिहुनबावगोन आंनो सिंगेल प्रडिउसार हिसाबै सायखंखौ दिहुनगोन नोंथाङा आरो उनाव मा थांखि लानाय दं आंनाथ' थांखिया उनाव जेन कालसारजों लोगोसे बर' हारिखौ माबा मोनसे मेसेज होनो हायो नामा बा उनफ्रावहाय जेनेबा आं बिदिनो बानायलांबाय थानो हाथों बा बानायलांगोन बेखौनो आं मिजिं थिदों